जायफोरा बे आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै बे बिसोर लिंक होनानै गासैबो थां आरो फल' खालामबानो जाबाय आरोना माबाफोर सोंनो गोसो दङबा सोंनो हागोन बांसिनानो नाम्बार बिहरगासिनो थायो खिन्थु बे इन्स्टाग्रामाव फल' खालाम आरो SMS हरबानो जाबाय आरोना आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामगोन थ' दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरोना थ' गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै खिब्रमान जाना उरैगोन आङो खिया बाजैयाबोदि सेंग्राफोरखौसो पटायो आरोना हेलौ सनाफोर आंखौहाय जाय जाय मोजां मोनोना कमेन्टआवहाय आइ लाभ इउ होननानै लिरहरदो ना आइ लाभ इउ होननानै लिरहरबाथाय नैबे फैसाखौ होगोन आं नै मानो बुङा जानोलाय बाजै आइ लाभ इउखौलाय बुंखागोन फैसा मोनगोन नालाय बाजैखौ बाजै सना आइ लाभ इउ बिराद फैसा बुरजा दं आंनाव नै जाय जायनो फैसा नांगौ आइ लाभ इउ होनहरदो आंखौ कमेन्टआव अमा हांसो दाउ फाननाय फैसाखौनो दामब्राफोरनो होनो ओंखारलायबायलै बाजैया दे आइ लाभ इउ होनना लानोसै आरोना आंनि मोनसे भिडिअआवहाय सासे मानसिया कमेन्ट खालामदों बेफोरबायदि हिनजावखौ सोर हौवाया हाबा लायो सोर हौवाया लायो होननानै बुंदोंना टेंशन नहीं लेने का अपुन है ना सोरबा लाबा दा लायाबा थालै बाजै आं हले लाखागोन सेक्सिखा नालाय बाजैया सोर लायोब्रा बिदि बुंदोंना स' जों बायदि सेक्सि हिनजावखौनो लाग्राया जोबो नामा जाम्बा ये बड़ी अच्छी बात कही है आंबो गारालै बाजै नों बायदिखौ मोनबा आंबो गाराथ' सोरबा लाबा दा लायाबा था हले आं लाखागोनलै बाजै कैसा लगा मेरा मजाक मोनाखै नामा नोंहालाय ओंखायनो प्रफाइल पिकचारबो गैया नोंनाव हिनजावानो गैजाया खोमा गावहासो गायसो खोमा ओंखायनो जाय बिदि बुंदो हिजरासोलै बाजै बेनाव हाथियार गैया आरोना जोंखौ मोनैनि गाबो मिथिबाय जों बायदि सेक्सि हिनजावखौ मोनैनि समझ रहे हो आप हाबा जानाय जाखोलाय मा जाखो बाजै बायदिखौ मोनबालाय गारनाय गैया हाबा जानायबाबो हिंसादो नांगौमोन नोंनो आंखौ ओंखायनो आंखौ जावहरबाय दं बियो गल'ल' नायनायनो दिन थाङो बेहा खोदै गजासे गल'ल' नायनायनो थाङो आरोना बहा मोनसे बाजै बायदिखौलाय आयौ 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 मासे साइज सेंग्रा उजिखौ बे बुहुमाव बे फाग्ला बिदिजों जायो दामब्राफोरखौ नुना अमा बुन्दाफोरखौ नुना खर' गरम जालांदो नामा बेखौ नायो बेखौ हेन्डसाम नुयो बैखौ नायो बेखौ हेन्डसाम नुयो सरकारा 10 जन हौवा लानानै बिथोन होयोमोनबा लागौमोन आं गाइस मा आसुरितलै 10 जन हुवा नांगौनोलै सासेयावनो माथो लरपायपाय जालांगोन खोमालै आरो 10 जन हुवा तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना खालामबानो जाबाय तो आरो जायफोरा बे आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै बे बिसोरो लिंक होनानै गासैबो थां आरो फल' खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय बाय मालाबा बाय